हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गोदान ब्लग भिडिअआव आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङैनो दङ। स' आंबो मोजाङैनो दङ दा आं दंफैयो न'नि बारियावहाय एसे गय बागानाव बेरायनो फैदों। स' नोंथांमोनखौ बे भिडिअआव लाबोफानाय जाबाय, नोंथांमोना नायलांबानो जाबाय ना। स' दान्दिसे सम बारा समबो गैला, मोनासिगोनबो ना, मोना जाहांबाय नै, सान हाबहां हाबहां ना। नै बोथोरफोरा अखा फैब्लाबो सान्दुं गोसा जाफिनबाय आरोना। गय बारियाव दंफैयो आं दानि, डेन्जार जाबाय। हाग्राखौ एसे साफा खालामनो मोनबाय, इथिं दंबावो खावसे साफा खालामनो। माखासेया फिथाइ थायहांदोंसै नै ना, नोंथांमोना नुदोंदां नै, बारा गोजौ नङा ना, नायोबाबो गाहायावनो आरो फिथाइया बारा गोजौ नङा। नै नोंथांमोननो दिन्थिनो आङो नै ना, आखाइजोंनो मोनहादों। ओमफ्राय दा थायहांदोंसै आरो ना। थ' 5 इयार्स ना, 5 इयार्स जाबाय आरो ना बे गय बिफाङा नै थायजेनबाय। थ' बेजों लोगोसेनो ना नैबेबो थायबाय, बैबो थायबाय फिथाइया ना। थ' बेवहाय बिदाङा खैथा दङ साननो ना, साननि 1 2 3 ना 4 5 6था बिदां दं आरो दा दसे बेयाव। ओइ गोजौनि मोनसेजों 7थामोन, दा मोनसेया रानलांफिनबाय आरो फिथाइ थायासै। स' 6था ना, 6था बिदाङाव दा फिथाइ दं आरो ना, बुरजा नङा, दासो थायहांदों। उनावहाय गिदिर जायोब्लाथ' बिदाङा खम जालांनो हागौ आरो ना। दा गोदानखाय जोबोद बुरजा आरो ना बिदाङाबो। थ' हाफोरखौ ओरैनो दोनस्लायस्लाय बेफोरबायदि गायना जायोब्ला एसे मोजां आरो ना, जि हायो एसे। गुबुन ब्लगाव नोंथांमोना नुबाय जानांगौ ना, आंनि भिडिअफोरखौ नायोब्ला एसे एनै गाव थांना थानायनि राहा लामानि थाखाय हाखौ बाहायनानै जायोब्ला गावनो न'आवनो मावनानै मोनजायो आरो ना। थ' बेयाव दंबावो नै, बे जाबाय सुमफ्राम बिफां ना। नोंथांमोना नुदों नै सुमफ्राम दंफां, बे स्टाम आरो ना, स्टामनि बानायनाय सुमफ्राम दंफां। लोगोसे बिथिं बैफोरावबो दंबावो, नोंथांमोना दिन्थिनो आं बे फांसे ना। बेजों लोगोसे नै बे थाइजौ, ओरैजाय दंलांबाय थायो नै थाइजौ, बिथिंबो ओरैजायबो गायबाय नै बेहायबो, आरो बिथिंजायबो दङ नै गायनाय, बेबो थाइजौ। स' गायना दोनदों आरो ना, उनाव एसेबाबो मोनजायो खोमा ना। स' आंनि फिसा ब्लगा बेबायदि आरो ना। नोंथांमोना हायोब्ला आंनि चेनेलखौ लाइक शेयार खालामनो हागोन, जाहाथे जेन ना आंनि फिसा चेनेला एसे नोंथांमोननि अननायनि गेजेरजों जौगालांनो हायो। लोगोसे बेयावनो अर्गेनिक जाहांदोंसै ना, मुला जानो खिन्था ना, जानो एसे मोनजाबानो जागोन आरो ना। दानि जुगावथ' अर्गेनिक मोननाया बहुद थानसै आरो। लोगोसे नैबे नै जाबाय, बेखौ थांनाय 2022 जानुवारियावहाय गायदोंमोन आरोना बे साहाखौ जोंहा। स' दा देरबाय, दा 2023नि जानुवारियाव 1 इयार्स ग्रोब जाबाय, आरो दा जानुवारि मोनफैब्रबा 2 इयार्स जासिगोन आरोना बियो। थ' जासाबदों आरो ना, जाद्रायाखै नङा। आरो नोंथांमोननो खोन्था, ओइ गोजौआव दङ नै बे फुख्रिया, नाफ्रा आदार जागासिनो दङ नै ना। बे फुथि जागासिनो आरो आदार नाफ्रा। थ' नायहैनि एसे ना, नायनो हागोन। नै जागासिनो आदार नाफ्रा नै,
बे सब जापान काविसो आरोना नैयो नै नुदों जानांगौ जापान कावि ना स' गिदिर गिदिरबो दङ नुजायाखै दा गिदिर गिदिरा हो बेफोरबायदि आरोना नै गिदिराबो नुजाफैदों नै हाबसोलांफिनबाय हो फिसा फिसाया नै आदार नागिरनानै माबायदि जाफैदों एसे गिदिर गिदिरबो दङ दा एसे देरबा डिसेम्बरसोआव ओंखाम गोरलैजों ना नाजों हमनानै खबाखब जासिगोन आरोना जानांगौ होनदों नामा ना जानोनो फिसिखा ओंखायनो जानांगौ आरोना बोथोरा बेबो बागानानो बेयावबो मावना मोनजायो आरोना एसे लोगोसे बेयावबो गय गायफादों नै फिथाइ थायबाय 6 बोसोर जाबाय आरोना नै फिथाइ थायजोब्बाय थायजोब्बाय माने माखासे थायाखै उपायथ' गैया ना फरायनायबो गैया बहाथो साख्रि बाख्रि मोननो जोंफोरना गाव गावनि देहा सोलेरखौ एसेबाबो बाहायनानै मावनानै जानो गोनां जागोन ना स' जों दिनै ब्लग भिडिअखौ जों एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर मोनासिगोन आरोना सानाबो हाबहां जादोंसै स' बयनिसिमबो साबायखर नोंथांमोन बयखौबो जोबजासिम भिडिअखौ नायलांनो थाखाय स' आंनि चेनेलाव गोदानब्ला जायफोरा गोदान साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामलांगोन भिडिअखौ नायनायजों लोगोसे ना आरो साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे आंनि भिडिअखौ नायबाय थानोब्ला बेल आइकनखौ अलाव थुनानै होगोन अब्ला नोंथांमोना नुबाय थागोन ना स' मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामनांगोन गुबुनफोराबो नुनाय बायदि शेयार खालामोब्ला ना स' जों दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर आरोबाव गुबुन मोनसे भिडिअ जों लोगो मोनलायगोन स' बाय